दाबो मोननैल' हाथारदों नोङो मेरला हाबाय इयाव दोनहरबाय सब माबा खालाम दासो मोजां जाहांदों नै मोननैया मोजां जाबाय आवगाय फार्स्टनिया ससेल' जादोंमोन हायो जिबाय थाबा खनसेयाव नङा खननैयाव नङा खनथाम खनब्रैयाव ट्राइ खालामनानै जाबाय सोर जोबथारै जाफेरखो होनदो खोन्थाहरदो कमेन्टआव नोंसिना रानियाबो जि रोंखायो मा नाम मोनलाय रानिना रुपहि दैमा गाथोन अबेथिं दंमोनलाय रुपहिया रुपहि दैमा सेराव नोंसिना फरलिस लानांगौमोन ना फरलिस्रि माब्रै कामनो हলে আমার ফালে এপাক ফুলব নিব পারলে হয় কাম নহলে আমার ফালে ফুলব নিব পারলে হয় আজি নহলে তো নহয়ে आरो गाबोन लांखानांगौबा मा हाथायाव लांगोन होनदों शनिबार बे बुधबार हाथायाव जाग्राया नङाना जायो बुधबार हाथायाव बुधबार थांबाय बुधबारावबो लांनायफोरा जों लख्राखौ नुवाखै खोमा ना नुवाखै खोना लख्रा बै बुधबार हाथाय बै फैनाय लामा जिङावनो लख्राया रायजोथिं हटेलावसो थांनांगौ ना लख्राया आं आरो बेखौनो लख्रा सानदों बेयाव थास' जाना हासना दोनदों खोनालै मोनामदों थास' बिबार मोनथारो इसा दिनै थास' बिबार मोनामदों थास' बिबार जादों मैया हराव हासना लादों इसे जगार थारायस्रि दे जिरगासिनो आरोना ओमफ्राय न'आव दामोला मेरला दंबावो थाराया जि बुरजा इसिं न'आव बाजैया ओंखाम संगासिनो नै ओमफ्राय नै थाराया ओरैबायदि बुरजा आरोना बेखौ जिरजोबगोन बे दामोल नुदोंना बेखौ जिरजोबगोन ओमफ्राय नै माखासे जिरखांनायखौ इयाव दोनदों आरोना ओमफ्राय नै थालिर दङ नै मुथायाव 20 थाखा हिसाबै फानोनो आरोना बाजैमोना बेखौ जिरनो रोंना रोङाखै नोंलाय एनै इसाना हांसोआ हांसोआ बुरजाथार जोंहा बाबानि फंबायनि न' आरोना बेयो फंबायनि फिसालानि न' आलासिनि मैया हराव फैदोंमोन जोङो दाहाय थांनोसै आरोना ओंखाम जाखांना न' तुम्हारे लिए मैंने केला लेके आया मेन न'आ बै बे आयंमोनना ओमफ्राय नैबेयावहाय आदाया आलदा जानानै आदाया बेयाव थाबाय आरोना ओमफ्राय नै बेयावहाय बै बेयाव 12 माइल सेन्टार आरोना ओमफ्राय नैबे बिसानि फुख्रि ओमफ्राय ओरैजाय अरुणाचल थांग्रा लामाया ओरैजाय आरोना ओरैजाय अरुणाचल थांनानै थ्रु बमजिल्ला टमजिल्ला बे लामाजों थाङो आरोना अरुणाचल बे जोङो मैया बेरायदोंमोन नालाय माबायाव ओमफ्राय हरावहाय नैबेयाव थाफैबाय आरो जोङो
जोङो जरनायाव बेरायखांनायनि उनावहाय बेयाव थाफैदों आरोना। बे लामाजों थाङो आरो ओरैजाय बैयाव सेन्टार दङ मोनसे 12 माइल सेन्टार।